जों दायो खैना लायनो थांनो नागिरदों डिमाकुसि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हाबा दङ दिनै जों दायो Hah? Oh, mereka berarti sudah musuh pada बिनानाव मोनानै दरा गोदानखौ बरायनो रेडि जाबाय फाइनाली नै दरा गोदाना सफैबाय Bodes खालामनाय फंनैसो बिथाङा रायखांगोन बे रायखांनायखौ जाहाथे नोंथांमोननि बिथां जय जुलि जानाय समाव बोर सास्रि हरदो जाहाथे बिसोरो सानैजों आफा
जानानै थाबाय था नोङो आंनि जानानै थाबाय था Lagun ho buntu. Buria. Oh. Buria.